এই যে জঙ্গল কাটা মানুষ সব ধরেছে জঙ্গলের ঘর বানাইছে কাটি बाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय मोनसे भिडिअ मोनदों समनि रादाबजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लि हाग्रा दाननायनि बावहाय जाय हाग्रा दाननो थांग्राफोर हादान सिफायनो थांग्राफोर ना बेयाव होख्रांहैनाय बावहाय आं हाग्रा बिफानखौ धन्यबाद होगोन जाय हाग्रा बिफाननि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे हाग्राखौ जायफोर बेंग्रा बिथांमोननिसिमबो रोजा रोजा धन्यबाद तो बेफोरबायदि बावहाय जों हाग्राखौ मानो थाखाय नांगौ नङा होमबा हाग्राखौथ' जों दानैनो जोंनावहाय सानसे समाव ओरैबायदि जाहैगोन बेखौसो नुहुरदों आं माने मोजां दंफां ना नेक्स्ट जेनेरेशन दा जायफोरा जोनोम मोनाखै बै जोनोम मोनगोनफ्राबो बै दंफांखौ मोनहैनाय नङा बा नुहैनायबो नङा आरो जाय हाग्राखौ दा जों बैसागु बोथोराव गोखा गोखै ना बेफोरबायदि गोदो गोदायनिफ्रायनो जानानै फैयो बा जायो बा बेखौ जायोब्ला देहायाव एसेब्लाबो माबा मोनसे एनार्जि मोनो बा खायफा खायफा सोरबा बुंलायसो गारो गोखा गोखै जायोब्लालायनो फिसा फिसौ माबा माबि बेमारफ्राबो बेफोरबायदिजोंबो हामलाङो होननानै आबै आबौनि समनिफ्राय फोथायनाय बा बुंबोनाय राव बियो आंनि राव नङा तो जिखियानो जाया दा जों हाग्रायाखौ बेल' नङा दा बुंनो थाङोब्ला खेरादाफिनि मैगं बेखौ जों सरासनस्रायै जानला मोनला जायगायाव मोनलाबायनो नागिरा जायनि जाहोनाव बहाबा जों खारलाबायनानै मोनलाबायोमोन बै समाव नाथायबा दा दिनैनि दिनाव हाग्रा गैयिलाय बैफोर मैगंफ्राबो जोबस्रांनो हमदों बिनि अनगायैबो गुबुन बा दिनैहाय जेरैबायदि थांनाय बोसोराव बोथोर चेन्ज जानाय अखा हायैनि बोथोर प्रब्लेमफ्राबो बेफोरबो जायनि जाहोनाव हाग्राया ओरैहाय चिरां जिल्लायाव जाखिनि दङ बिराद मोजाङै बेखौ जुदि लाखियोब्ला बा जाय हाग्रा बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों बा माबा मोनसे बेबस्था लायोब्ला मोजां बावहाय अनलि गुबुन हारिया बावहाय बुंनो थाङोबा मेनलि आदिबासिफोर दं हाग्रायाव ओरैबायदि आदिबासि हाबनानै दं बावहाय सोरबा आदिबासिल' नङा सोरबा बर'ल' नङा बर'नि अनगायै सोरबा आदिबासिफोरखौबो होख्रांनाया मोजां स्ट्रिक्टलि एक्शन लानाया मोजां नोङो वेस्ट बेंगल बायदियाव हाग्रायावहाय हाबोब्लानो नों फारसेनिफ्राय स्ट्रिक्ट रुल नियम खान्थि दं नोङो बावहाय मोनसे दालाय गोथै लायनांगौब्लाबो नों सिखा लांनो मोना मायावबा बेफोरबायदि बावसो होनबा जोंनि BTC आवबो बेफोरबायदि जुदि स्ट्रिक्टनो एक्शनफोरखौ लायोब्ला गोख्रों एक्शन माने बेफोरबायदि गोख्रों राहा लामा लायोब्ला साबसिन जायो दा जों हाग्राखौ जोङो गिदिंनो थाङोब्लाबो गोबां जिनिसखौ नुनो मोनला दा ओरै लाइमुथि ओनसोल बा लाइमुथिल' नङा बुंनो थाङोब्ला लाइमुथि एरिया साइडजों बेसेबा जों जि समाव दङमोन बै समाव हाग्रा जुबमोन फ्रायानो दा बैफोर हाग्राफोरखौ जों नुहैफिनला एखनबा माब्लाबा भिडिअफोरावसो जों नायो बा नुयो फुराना भिडिअ खेबनानै दोननाय सोरनावबा थायो थ' ओंखायनो जायफोर हाग्रा दानग्रा हादान सिफायग्रा नोंथांमोनाबो सांग्रां जानाया जे मोजां थ' नोंथांमोना हायाबो गैया नङा दङ सोरनावबा आरो गैथारिबो दङ हा गैथारिफोरबो दङ जायफ्रा दिनै हादान सिफायदों आंनि मोनथिनायाव आंनि नुनायाव जायफ्रा दिनै न' दंखायो बारि बागान दंखाजोबो बै व्यक्तिफ्रासो बैफोरबायदियावहाय थांनानै दानहैयो दुखु मोननानै लाब गैया दै आं हले जाखिनि बुंनो सिदा बाथ्राखौ बुंदों थ' बेफोरबायदि हाग्रायाव जुदि जायफ्रा हा गोनांफोर बै व्यक्तिफ्रानो जुदि दानहैयोब्ला जायहा दिनै न' बां दंखायो दिनै बै व्यक्तिफ्रा जुदि दानहैयोब्ला होनबा जों जायफ्रा जोनोम मोनाखै खुदियाफोर जायफ्रा दिनै जोनोम मोननो थांगासिनो दङ बै व्यक्तिफोरा दिनै बै गथ'फ्रा
भबिष्यताव मा जाहैगोन जों बा बेफोरखौ एसे सानना नायोब्लानो जों नुहुरखायो थ' ओंखायनो जाय हाग्रा सिफायग्राफोर सोरनिबा थुलुंगा होनायाव 100-200 बा नोंनो 20-30 हाजार थाखा होनायाव हाग्रा सिफाय हैनांगौ बेबो नङा नोंथांमोना आं बुंगोन जायफ्रा हादान हाग्रा सिफायग्राफोर गोदानै सिफायनाय नोंथांमोना बावहाय मोजाङै थादेराबो हाग्राखौ दानबाय गथ' सासे लोमजादों बा गोब्राब लोमजादों बावहायनो आंनाव बेफोरबायदि प्लट दङ बे प्लटखौ आङो 20,000सो मोनबानो आङो फानगोन हैनोसै नोंनो थाखा गोनाङा 20,000नि 20,000 ग्रोननो फैसा हैनोसै ओमफ्राय नोंहा गैला आरो गोदान सिफायफिनबावनोसै ओंखायनो जायफ्रा हादान सिफायग्राफोर हाग्रा सिफायग्राफोर नोंथांमोनाबो एसे सांग्रां थायोब्ला एसे जुदि सानहरोब्ला जाखिनि जायफ्रा हा गैथारिफोर दिनै बेफोरनोबो गभर्नमेन्टआ होआ नङा होदोंबो थांनाय बाराव थांनाय सरकारावबो सोरबा सोरबाया मोनदों दै मोनद्रायाखौ बुंनो हाया मोनदों सोरबा सोरबा हाग्रा सिफायनानै हायानो गैथारिफोरबो दङ बै व्यक्तिफोरनो हा एसे एनै होदों बावहाय पलिटिक्सनि बाथ्रा फैया सोर UPPL सोर BPF बेजों खोथा फैया बिनि खोथा फैया बावहाय बेफोरखौ बुङोब्ला है नोङो उमुकसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंगोन जा बुंगोन सिदा सिदि बाथ्राखौ बुंगोन ओंखायनो बावहाय सोरबा थुलुंगा होयोब्ला बे जाय थुलुंगा होग्रा बेफोरनि सायाव जुदि गोख्रों माबा मोनसे बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो जायखियानो जाया मानो आं मोनसे नैबेखौसो खावलायबावगोन दिनै जायफ्रा हादान सिफायदों नोंथांमोना सांग्रां जानायाबो मोजां हाग्रा दाननायनि सिगां 100 बार साननाया मोजां नोंथांमोना साननो नाङा जे अफ्रिया बिल्डिं सायाव थानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंबा जाया आं बुजिदों नोंसोरबायदि जोंबो हाग्रायाव थानानै फैनाय बहुत बोसोर दिनैहाय जों बहाबा जोंनि रनिखाता लाइमुथि ओनसोलाव साल दंफांखौ हाग्रायाव नुनो मोनला मानो नुनो मोनैनि खारना बेफोरनो मोनथिबाय नुनो मोनैनि खारना बेफोरनो नोंथांमोना बे साल दंफांखौ 300 थाखा बारा मोनबानो दानो जोंनि फिसा फिसौफ्रा साल दंफाङा मा जिनिस बेखौ मिथिनाय नंला आं बेखौसो बुंगोन थ' जेखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गावनि आंगो साननानै क्षमा बा निमाहा होलायबानो जाबाय थ' हाग्रा दाननायनि मोनसे भिडिअ फुटेज दङ बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानि गंसे गारियाव जाजोबगोन हनै हनै बे खारनो नागिरबाय nih singa daukah bah daukah masih gini daukah ya daukah hale nih Ciao mau ini yuk ini benda apa filanya indah জঙ্গলৰ ঘৰ বনাইছে কাটি ফলাই চা মই সৰু সৰু ঘৰ বনাই বহি আছে ইয়াত পুৰা জঙ্গল কাটি আছে এই যে জঙ্গল কাটা মানুহ সব ধৰিছে ইয়াত পুৰা সৰু সৰু ঘৰ বনাই সব জঙ্গল কাটি আছে এই যে পুৰা কাটি পেলাইছে কাটি পেলাইছে পুৰা জঙ্গল